उदालगुरियाव मददनि आखाइ फोलावदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनाव। बर' हारिनि मोसानायाव बाहायनाय दामग्रा आगजु एबा मिलौदो देंखोनि बिगोमा खाम, सिफुं, जथा, थरखा, गंगोना आरो सेरजा बायदि दामग्रा आगजुखौ जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो दिनैसिमबो दामनो रोङैखौ बे समाव गोबां बिबांनि नुनो मोननाय जायो। दिनै बे बिथिंखौ मुलुग दरखङाव सिनायथिनाय आरो फैबाय थानाय ओनसोलनि इयुन लाइमोन जोलैनि फोरोंथाय होलांनाय थांखिजों फैगौ दाननिफ्राय बेसेन नाङै बर' हारिनि मोनफ्रोमबो दोरोङारि दामग्रा आगजुनि फोरोंथाय होनो थिरांथा लादों उदालगुरि जिल्ला हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा। सान्तिपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिलांनो थाखाय बाखनायथाव हाबाफारि लानायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे गावनि फारसेथिंनिफ्राय साबायखर बावहरनायजों माखासे बेसेन गोसा दामग्रा आगजु बायना होफैयो 69 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि एमएलए थामहिनबा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बिएड नङाब्ला डीएलएड कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दान बान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।